बे दंग'आ रानजोब्बायमोन आरोना बियो अखा हानानै दै फैनानै सेस। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बिबार अफिसियेल इउटिउब चेनेलाव आरो खनसेबाव गोसो गोथारै बेलासिनि गोजोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै आं फाथो सुदों आरोना, जोंना बेखौ फाथो सुनायखौ रोगानो आं दा थांनो ओंखारदों। नोंथांमोना नायफालांबाय थादो माबायदि रोगायो माबायदि मायो। बे दंग'आ रानजोब्बायमोन आरोना बियो अखा हानानै दै फैनानै सेस बुंफिनजोब्बाय। आं दा थांबाय थानोसै। अखा हानोसै आरोना, बोथोरानो गोसोम जाजोब्बाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो कमेन्टआव खोन्थाहर आरोना। नोंथांमोननि कमेन्टखौ आं फरायजोबगोन। नोंथांमोना माबायदि भिडिअ लुबैयो आं बेबायदि भिडिअ लाबोनो नाजागोन। आं दा लकेसनाव मोनफैबाय आरोना, जा फाथो रोगानाय खामानि बियो फाथोखौ मोनफैबाय। फाथोखौ बाव रोगानानै दोनजोबखाबाय। फाथोखौ बाव रोगानानै दोनजोबखाबाय। नै दुब्लियाव आं थांनायला, दा अखाबो हानोसै, थाब थाब रोगायाबा दा अखासो सिजानांगोन। ओरैमोन दुब्लिया, आं दा दुब्लियाव थांलायला। नै फाथोआ बाव लाबोखाबाय नालाय, आं एग्जाम जोबनानै फैबाय। दा फाथोखौ रोगासिगोन आरो अखाबो हासिगोन। नोंथांमोना नायफालांबाय थादो। फुरा अखा हानोसै आरोना, गोसोम जाजोब्बाय जोमैफ्रा। A few moments later. Years later. बे गासिबो नुनाय गय बागानफोरा सिगां माइ गायग्रा दुब्लि गोजामोन आरोना। बोसोरब्रै बोसोरबानि उनावनो बेफोर नायदो दा मा हालोद, दुब्लिनि हालोदा गय बागान जाजोब्बाय। दा देरजोब्बाय आरो फिथाइ थायनो बावला। बोसोरब्रै बोसोरबानि उनावनो फिथाइ मोनसिगोन बे गयखौ। माखासेया ओरै गायसननाय आरो थैनायखौ। बेयो फोथार।